Oma bedo. Halo teman-teman, oंखारलायबाय ने माबा दं आरोना न'खर दानाव जानाय बिदिनो हाबा गारि आंलं लांगोन आरोना गारि आंलं हौवासाया कार गिसिया ना बर' माहा बिदिनो हाबा जागासिनो दायो हाबायाव थांगासिनो जों नागासिनो नायलांबाय थादो बोरै जादों हाबाफ्रा मावनाय दांनाय संनाय खावनायासो आरोना हाबायासो जोंना नायलांबाय थादो बयबो ना थांगासिनो जोङो दरा गोदानफोराव सफैबाय कार्बि आंलंनिसो आरोना कार्बि आंलं सा लोंलांजोब्बायदां नै मालिक गाहाया जगासिनो गेटआव माहानिनो हौवा गोदाना कार्बि आंलंनि हा कार्बि आंलंनि कार्बि आंलं कार्बि आंलं ओइ मुरि बनायदों मुरि सोर जागोन नै आं जाया दे आं जाया मुरि बेदर मोनबाय लाब्रा मोनबाय आरो संगासिनोसो नै দ্বারা লিখিত লিখা এই গীতেৰে আমি তাইক বিদায় দিবলৈ এই সময়ত সাজু হৈছোঁ আৰু গীতটি আমাৰ বড়ো ভাষাত হ'ব আপোনালোকেতো বুজি নাপাব जों फोरबोयाव गथायबाय फोरबोआनो नोंनो आशीर्वाद होबाय बे समखौ जों फोरबोयाव गथायबाय फोरबोआनो नोंनो आशीर्वाद होबाय उन्दै समनिफ्राय गंसे गेलेबोनाय उन्दै समनिफ्राय गंसे गेलेबोनाय दिनै नोंहा जुलि जानायनि सम सफैबाय दिनै नोंहा जुलि जानायनि सम सफैबाय बे समाव जों गोसो गोरबोजों होबाय नोंखौनो बिदाय बे समाव जों गोसो गोरबोजों होबाय नोंखौनो बिदाय आब' पसमिया जोंनि लाइमोननि अननायसिन हिसाबै बिथाङा नाजावगोन होननानै मिजिंथिबाय जों गासैबो हेल्प खालामो बिथाङा जोंनि मण्डलनिफ्रायसो बिदाय जालांगोन नंगौ नाथायबा जोंनि गोसोनिफ्राय बिथाङा माब्लाबाबो बिदि
बिदाय जाया जों बिथांखौ जों बावगारनो हाया गोबां उन्दै समनिफ्रायनो जों बिथांजों खौसे गेलेबोनाय खौसे रंजाबोनाय खौसेनो जों बिथांजों गिर्जाफोराव थांनाय गासै समाव बिथांजों जि मेम'रिसफोर दङ बेखौ जोंहा गासैबो गोसो दङ जों बिथांखौ जों माब्लाबाबो बावनो हानाय नङा बे समाव जोंनि लाइमोननिफ्राय बिदाय होनायखौ बेसेयावनो दोनथ'बाय कार्बि आंलंनि आलासिफ्रानि फैनाय जागोन ना बे ना कार्बि आंलं साहा लोंहोदो आरो दायो oh nih nih ya bosa bedor ranggra dini nah थिगानो ना ओके अमा बेदर जानानै उदैयानो सट जालांबाय अमा बेदर जानानै उदैया सट जादों सोरबा नुदोंबा जानो हालासै दा ओंख्रि जानो नाखौ खिथि थां नाया मासेनि गथा जायो मासे मासेयानो आधा केजि কিবাতে পৰি গ'লে কেনেকা হ'ব ओंखाम जाग्राफोरा ओइ बोराय दाउखो होनदों बिसोरो दाउ ओइ लायदों नामा ओंखाम जागासिनो नो Mana? Tuh guys men न'आव फैबाय आरोना हर जाबाय उन्दुनोसै हाबाया जानानै थांबाय जोब्बाय भिडिअ'आबो जोब्बायना होनसै आरोना जेब्लाबो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो अननानै आरो माबोरै मोनखो कमेन्ट खालामदो लाइक शेयार खालामना होदो आरोना जेब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव जायफ्रा गोदान न' भिडिअ'खौ बयजोंसै आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन लोगोफोर न' दोनथ'नोसै बाय